Interviewफोरबो होनो गोनां दंबा होलांबाय था डिग्री कमप्लिट जाग्रानो बिएड सोरबा जुदि मास्टार लाइनाव थांनो लुगैदोंबा बिएड फाइनान्सियेलि एसे खरस दङ बिएडआव बे मोनसे थाबाय ओमफ्राय डिएलएड जुदि खालामब्ला खरसा एसे खम आं दहाय होनदोंमोन ना 600 माबाया मा होनो एन्ट्रेन्सनि थाखाय फैसा 600 पास खालामनायनि उनाव रेजिडेन्सियेल जागोन थाहैनांगोन मानो बोसोरनै खालामनो हायोब्ला मास्टार जानायनि बे मोनसे प्रफेसन बे बुस्थुखौ सान आरो हौवासा हिनजावसा दिनैनि दिनाव साख्रिनि बिथिङाव जेबो उसुबिदा गैखाया जोंनि अनेक लोगोफोर दं जाय माने जोंजों समान समान क'क्राझार थांनानै खामानि मावहैदों बेलेगाव थांनानै दा नोंनि न'खौ सुंथानायनि गोरलैसिन लामायाव सिगांनि बिजनेस खालामनानै फालांगि दंमोनब्लाबो जोंनियाव बै मोनसे फेसिलिटिया गैजोबा गोरलै दा बे मा होनो बिसोरबो साननो हाया इमान खस्थ' खालामबाय बिसोरनि आइया दिनै माबा मोनसे फिसा फालांगि खालामो न'आव माइ गायो बिफाफ्राबो न'आव फिसा फिसौ आबाद मावो बेजोंनो नोंसोरबो सुंथाबाय थागोन नङा होमबा बेनि बेसेनखौ नोंसोर हमथाना लाखिनो हागोन बेसेनखौ आरो दा फरायनायखौथ' जोङो एक्सट्रा होनला नोंसोर मानसिया मालाबा लोगो फैगोन बा जोंबो मालाबा स्कुलाव फरायनाया खिन्थु क्लास 10फोर मोनदोंब्ला जों मा खालामो फरिखा खाथि समावसो फरायहैनो नागिरो मे मास जोबफ्रामबायानो आधा थांखानांगौ जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर बिदि मथा मथि 6 मास जाबाय दानिफ्रायनो स्टाडिखौ एसे स्टार्टिं खालामथार फरिखा खाथियाव स्टाडिखौ स्टार्ट खालामबा आं थुनु जाहैदों बे बाथ्राखौ आं एसे बुंखाबाय मोजां गोसो होनानै फराय जि खालामगोन एसे गोसो होनानै खालामखागोन मास्टारफोरजों फ्रि रायलाय आंथ' जि बुजिबाय नोंसोरनि सारजों नोंसोर बिराद मोजां रायलायो आंथ' आरो नैबे जोंहा मान देउरि सारजों बिराद फ्रि रायलायोमोन आं बेखौ खालाम मोनदों मानो होनबा दानि गंसे न'खराव लेखा बायनो सारा लेखाखौ बायना लाबोनानै होफैदों थाबाय हिनजावसाखौ मा नामोनलाय हिनजावसा सासेनि आरो बिदायासो दंमोन न'आव दामोन लेखाखौ सारा होफैदों आं बुंनो नागिरनाया फाइनान्सियेलि मालाबा गोजौ गाहाय जागोन देनानि बाबुमोन फाइनान्सियेलि गोजौ गाहाय जागोन न'खरनि कन्डिसनफोराथ' बिदिनो आंनियाबो आइ आफाया मैगं बेफारसो खालामोन नामा मैगं बेफार खालामनासो जोंखौ फोरोंखानाय आंबो मैगं बेफाराव दागा फानला हमखायोमोन नामा क्लास 9 10 दा बिदियावसो जोंखौ फैखानाय मान मोजांथार कन्डिसना बयनावबो जाखानाय नङा ओमफ्राय सोरबा नोंसोर ओरैबायदि लोगो मोनगोन कलेज लेभेलाव थांबा नालाय बिराद रांखान्थि भाबै मोजां बाइक सालायग्रा माबा माबि बिराद लोगो मोनगोन स्कुटि सालायग्रा हिनजावसा लोगोबो मोनगोन मालाबा लोगोजों था खिन्थु नोंनि सिमाखौ नोंसोर फानलाबाय था गोजान माने एसे बेलेग लामाजों थांबाय नामा मा नामा बे लामाखौ फानलाबाय जाबाय आं आसा दं नोंसोरनि सायाव मोजांथार रिजाल्ट मोनसे खालामगोन आं दहाय होननाया बोसोरसे जुदि नोंसोरनियाव मोजां रिजाल्ट फैगोन ना नोंसोरनि गामिनि थासारिया एसेबां सोलायगोन मिथिबाय